दासो गोदान फैबावदों नै हाबा जालायबाय प्रिजुनि हाबा दा नोंनि हाबा दा मोनसेखौ जोंनिरा आवलाय खाथियाव थानाय खेबफेयालै मैगं हादों आइ खेबनो बायो Moja fuka de braja kong, ne? मैगं हादों सिङाव मा हादों हाबा नग्राया नै गासिबो जाजोब्बाय नै बेयाव मैगं हानाय सियार लायबावनोसै सियार थुदो गाखोनो मोनाथ' दा सियार रोगांनो रोगायाथाय गावनि हाबायावनो नोंनि हाबा दा रोगांना रोगाया आइ फैद' खामानि मावग्रायाखौ ओरैनो लाबोदो नोंखौ 1000 हाला नामा जोख्लब ससे गाखोनो मोनमारबाय दा मिनिलायदों दे आं गाखोनोसै दा 15थायाव 20थायाव लाइन मोनसेल' जायो नामा लाबोदो लाइभआव लाफैबाय नै दल सिनथाय दंजोबो नै हन्डा सिनथाय सिफुं सुनो रोंबा सिफुंमोन दाम गोसानि Honda box mic गासिबो दंजोबो प्लास्टिक सियार मा नांगौ मोनजोबो बेटारि इनभार्टार मोनजोबो नांगौबा लांफै सोरनिबाफोर हाबाफ्राव ओंखामबो जायासैबा नोङो गोथाव मा जादों अमा ना नासो जादों ए अमा जायाखै ओंखाम जाखांबाय बांसिन माखासेया दै रोगाग्रा जादों दिनै दै रोगाग्रा ओंखाम दासो गोदान फैबावदों Mom जादों लाइट होलायनाङा